गिबियावनो गासैनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आं दिनै बे 2 नं लन्थिबारि गामियाव फैनानै थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों। बिथांनि मुङानो जाहैबाय बिथांनि मुङानो जाहैबाय मिस सुदेम सना रामचियारी। दा बिथांखौ कमिटिनिफ्राय गुरै खावलायदों गावनि सिनायथिखौ होनो। दा जोंनि गांसे आर'नाइखौ नाजावनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। अननानै आखाइ खबनानै बिथांनि थाखाय। बिथांजों लोगोसे गोबां थाजिम रामचियारी, फुलन रामचियारी, रोमै नार्जारी। दा बिथांमोना अननानै गुरै खावलायदों गसंदो आरो जोंनि आर'नाइखौ नाजावनानै लागोन। रिनाल बिथांखौबो खावलायदों अननानै गसंनानै गावनि सिनायथिखौ होगोन। Sudem Sona Ramchiary खेबनांसिगोनलै नै खेबजोबखादों मानसिफ्रानो। Ada đâu giờ bên đây này, đây có này. Ơi này sẽ có này. Hai, hello nữa. Gamnya.
जाहाथे उननि मानसिफ्राबो नुयो आरो गुरै गले गले खावलायहरदों जे जोङो फिल्ड बाउन्डारि सिङाव जे जोङो स्क्रिन होदों बेखौहाय अननानैहाय जेबो बोख्लायालासिनो अननानै मोजाङै नायलाङो मा गामि Malibita Shining Star. मिनिब्रासे र' सार र' एसे साइसआव सादे लाखादो नै इउटुबारफ्रा नै नायदो दिनैहाय Nè xem một lát đó, cô xem một giây cái ra tôi phải là chơi chơi này đưa đặt cái vào. Đang được lấy. Simang ni nama aku lagi start lấy babu. होसो जानायनि फाव जागोन माथो Jai dah kimia, mau ada. Coba jangan mau. Redmi Y2 dong, cek. खेलाया गरम जाथारबाय बङाइगाव मा 11 मोना माने Yalo जाबाय बे बक्सआव Korea गिबियावनो गासैनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय आं दिनै बे 2 नं लन्थिबारि गामियाव फैनानै थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों फार्स्टनिफ्राय लानानैनो रिसेपसननिफ्राय ओरैबायदि मोजां वेलकाम खालामदों स' थारैनो गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों आरो एन्ट्रि खालामनायनिफ्राय लानानै लास्ट बेसिम जनानै ओमफ्राय बेनि उनाव फुटबल टुर्नामेन्टआबो मोजाङैनो जालांदों आरो बेनि उनावहाय फट' क्लिक खालामनो ओरैबायदि क्राउड गेदार जादों स' बेफोरखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों आंखौदि मानसिफ्रा एथ' लाभ खालामो सापर्ट खालामो आं थारैनो फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों थेंक इउ